जों भैरबखुन्डआव फैदों आरो ना दिनैहाय गोबावजों खनसे नायनि माब्रै नुवाखै मानसिफोरा माब्रै नै जोंहा बसफ्रा जोंहा बसफ्रा नै सोर बस नायनो नै देन्जार मानसिया फैदों नै नायलाय बेथ' नै जोंहा सावजालाव फैदों सावजालाव आखिला लाबाय खर सांगे मा सांगे सुंगे बेलाय ना नुवाखै नै गाहायाव इसां दैया गिदिर आरोना सिङाव नुवाखै खाना खाना सोलिगासिनो दं सिङावबो जों भुटान नै है बहा जाया जाया होथारदों ओमफ्राय बेटा माबायदि लामाया केमेरा खेबैनि एकदम रागा जोंलायदों नै जोंना नै रागा जोंलायदों नै गावसोरखौ भिडिअ लायनि लाबाय दे एबार ओइ सोर मा जाहोयो थुदो गावसो लिदारा नै बेयाव एसेबां थला लादों माखो इयो आंबो लादों सेलफिखौलाय बिदिनो बेयाव थांगोन ना बड'लेण्डआव आरो बेयाव मोनो नोंसोरलाय बोआ मुवा फैनायनि मा लाब जागोन बिसोरो ओरैनो बिराद मानसि जाखायो आरोना देवबारबाथाय सानदेफोर फुरा मानसि नै होंगो दोंगो ओइ दैमाफ्राव माबायदि दं नै मथामथि मा दाग्रोमदों मा पकेट चुरि खालामनो नागिरदों नामा नोंसोरलाय ओइ भैरबखुन्डआव फैनानै फैसा जोब्बाय नामा बेनोसो आंनि मा Beda sana drive.